ख्रिस्ट' सिबियारिफोरनि थाखाय मोजां खौरां। गसाइगावनि जाम्बुगुरि गिर्जानि लांगोनायाव गथायबारि NELCआ गेदेर धोरोमारि जथुम्मा खुंफुंनो थामथिम। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादिनो देग्लायबो 2024 मायथाइ जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 अक्ट'आव धोरोमारि जथुम्मा खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनायाव मुखुब जादों गसाइगावनि गथायबारि सार्केलनि सिङाव थानाय GCC, GCWC आरो GCYC आफादा। देग्लायनि बे बोसोराव खनसेयैनो मोनथाम आफादजों खुंफुंनो थामथिम जादों गथायबारि NELC बेंखन आफादा। जाथों मोनसे रंजाथाव गाहाम खबर। जोंनि बे मोनसे कनफारेन्सआ बोसोरे खुंजाबाय थायो आरो देग्लाय बिनि थाखाय साबसिन रंजाथाव बाथ्रा जे गथायबारि सार्केल कनफारेन्स, गथायबारि सार्केल इउथ कमिटि आरो गथायबारि सार्केल उइमेन कमिटिनिफ्राय देग्लायनि बे मोनसे कनफारेन्सखौ आयोजन खालामनाय जादों। दा बेयाव जोङो आलासिफोरबो लाबोदों, भुमिराज बसुमतारी आरो सुमिरन नार्जारी बिथांमोननिफ्राय गोबां ख्रिस्ट' सिबियारिफ्रा आरो गोबां मोजां मोनसे आत्मानि मुक्तिनि बासायजानायनि थाखाय बाथ्राफोरखौ, गाहाम बाथ्राफोरखौ खोनासंनो मोनगोन। जोङो आसा आरो भरसा खालामदों बे कनफारेन्सआ बोसोरे खुंजानाय बादिनो देग्लायबो मोनसे मोजांथार मोनसे मेहेरगोनाङै खुंजागोन होननानै जोङो आसा आरो भरसा खालामदों। जोंनि बे कनफारेन्सखौ जोङो 9 थारिख जानुवारिनिफ्राय 11 थारिख 2024 बे मायथाइयाव लानाय जादों। जोङो आसा खालामदों 1000 जनसो डेलिगेट जागोन, जों बेखौ आसा खालामो। बेबादिनो बे कनफारेन्सनि जोहै नोंथाङा मा मेसेज होनो सानो जोंनि समाजाव? आङो बेखौनो आसा खालामो बे कनफारेन्सनि गेजेरजों जोंनि जेनाखि आत्मा बासायजानायनि अनगायैबो समाज बेबस्थायाव जेन' सान्थि आरो गोजोना जोंनि समाजाव एबा मोनफ्रोमबो धोरोमारि समाजाव जेन' मोजांथारै लाबोजायो आरो फोसावजायो, आं बेखौनो लाबोगोन। बे जथुम्मायाव फैनायनि थाखाय नोंथाङा रायजो राजाखौ माबोरै हामथायो? आङो खावलायो जेसेबां जोंनि ख्रिस्ट' सिबियारिफोर दङ, बे ख्रिस्ट' सिबियारि गासै जोंनि अनजालु अनसुलि लें आरो लेंजिफ्रा एबा ख्रिस्ट'नि दास आरो दासिफ्रा आसा खालामो बयबो लोंहोर लोंहोरै फैगोन।